हाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय राजानि खानाय सिनगोन आरो दिनैयो खानाया लावबाय नालाय फुजा सफैबाय खोमायाव थुबाय आरो ना ओंखायनो खानायखौ सिननोसै ओमफ्राय नाफिद लायनो थांदों आरो दा। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। Nó thật không? Ê, chị 그 맞아. 누나. 아이네. 아, 어디서 있지? Kabar aja. Rama 자식은. 자식은 생각하고 있는데. 잡아. 바이러스 잡아야니. 진짜? 네. 그게 한번. 후. Mau lấy juga nang jual. Kapla bau sih haji ini. Coba sih. Nah, rasaku खानाय सिननानै माबायदि नुखो नायदो लोगोफोर. रागान जोबथाराखै दाबो खानाय सिननाया. बांनि सना. नै आं दायो दंफां सिङाव दं आरोना. दंफां गिदिरनि सिङाव दङ. आं बारि नायहैनो आरो बारिया बिराद हाग्रा जाबाय जोंहाना बारियानो बिराद हाग्रा जाजोब्बाय दानस्रांबो मोनाखै आंबो राजा दङना नङाबालाय राजा गैयै समाव आंनो दानस्राङोमोन आरोना ओमफ्राय बिराद हाग्रा जाजोब्बाय नायहरदो बिदिब्ला नोंथांमोना आं देखायना होनोसै आरो नै बेयाव दंफां गिदिर दं आरो ओमफ्राय नै जोंहानि बारिया बिराद हाग्राखा मस्त' हाग्रा जाबाय थास' जाजोब्बाय थास' गायनायबाथ' मोनजागौमोन गायबालाय मोनजागौमोन आरोना मैगं थाइगंखौलाय हालेवना होबा आंनो फैयो मैगं थाइगं आरो हालेवना होग्रा गैया सोर हालेवनो सोलाबखाथारा सामफ्रामबो खामानि थांनाय फैनाय जों बेरा दुमनाय आरो बिराद हाग्रा जाखाबाय मुदुफुलबो दं फांथाम बिराद फिथाइ दङ बेखौनो जाबाय थायो सिगुन दंफां बेयावहाय जोगोनार दंफां दं आरोना जोगोनार फिथाइ थायथ'वाखै बिबार बारबाय आरो बेनोसै आरोना जोंहानि बारिया हाग्रा बारि हाजिरा लेंगासिनो मोनथ'वाखै आरो मालाय दा मानास मोननाय टाइम नालाय फुजानि बानास मोनो नालाय फैसा मोननाय टाइमाव बहा फैनो हाजिरा दायो मोनालायबाय आरो लोगोफोर मोनानि ओंखाम जानोसैलाय नै ओंख्रिया आलुजों खांख्राइसो आरो दिनैयो मैथा मोनासै आलुजों खांख्राइखौनो संबाय आरो जानोसै बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे लोगोफोर बाय लोगोफोर